हाय लोगोफोर, आं सन्जीब क्रिएशन। सन्जीब बर' क्रिएशना जाबाय आंनि गोदान यूट्यूब चेनेल। बे चेनेलनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ खुलुमनाय बावहरबाय। आरोबाव लोगोसेयावनो आंनि बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बरायहरो। आसा खालामो नोंथांमोना आंनि गोदान चेनेलखौ अनसायगोन। आं दिनै फंनैसो मैगंनि सोमोन्दै बुंथिनो लादों। आसामा मोनसे मुलि मैगंनि गाहाय फुंखा। बिब्दिब्ला लोगोफोर फैदो नायलांदोनि दाबसे जायगायावनो माबायदि रोखोमनि मैगं थानो हागौ जोंनि बे आसामाव। लोगोफोर, नोंथांमोना बे मा मैगंनि सावगारि मिन्थिगौ जानांगौ। बे जाबाय थास'। बेखौ थास' बिथ्रि बुङो। बियो ओंख्रि जाजायो। आरो माब्लाबा जोङो थास'निफ्राय मा रोखोमनि ओंख्रि जायो। थास' आथिं ओंखारोब्ला थास' आथिंखौबो जायो। सिङाव बेदर दङ, बेदराबो जाजायो जावब्ला। ओमफ्राय बिनि थाराखौबो जायो जोङो, थास' बुग्ला होनना बुङो। ओमफ्राय नैबे दुरुमफुलखौबो एवना जाजायो आरो बेयो रोखोमसे मुलि बिफां। नैबेयो सिंग्रि मैखि बिफां, बेबो रोखोमसे मुलि। बेखौ मेनाबो जायो एवनानै। नै बे जाबाय मानिमुनि गेदेर। मानिमुनि गेदेरखौ मुलि रोखोमनि बिफां होननानै बुंनाय जायो। बेखौ जायोब्ला उदै सानाय सुनायाबो खारो। बे रोखोमनै जातनि दङ, मानिमुनि गेदेर आरो मानिमुनि फिसा। बे जाबाय गेदेर। बे जाबाय दिंखिया मैगं। बेखौ एवनानै जाजायो। नोंथांमोना मा रोखोमनि एवना जायो नोंथांमोनासो मिन्थिसिगोन। खुदुना बिफां जागबाय। खुन्थाइ बिफां। नैबे जारि बिफां। जारि फिथाइखौ सालायाव जारि जायोब्ला इजों हुफ्लेना लायोब्ला हामो। जारिखौ खारदैबो जायो, ओंख्रिबो जायो, एवना जायो। बे जाबाय मानिमुनि फिसा। बेखौ जायोब्ला उदैया थान्दा जायो। बोथोर गोदान बैसागोआव मानसिफोरा बे आलुजों खाना जायो एवनानै। लेवा, मानबायग्रा लेवा, बेबो मुलि।